सानैजों हिनजाव हौवाजों खोथा मिलायना फैनाय ना आदा। औ। माबा न' बां लुनानै जोङो गथ' गथाय खांनायनि खोथामोन। औ। दा बे ससेयावनो फैनानै बे सेंग्राया बे औ सिख्ला जेन'बा आंनि हिनजावखौ बेबायदिनो फैनानै बियो गय फाथैजों बुरखायनानै बियो आंनि हिनजावखौहाय माबा गावनियाव आंना एथ' सम्पति दं न' बां दंखाजोबो हा हु गय बागान गासैबो दंजोबो होननानै बियो बुरखायबाय थायोमोन आंनि हिनजावखौहाय। ओमफ्राय बे हिनजावाबो बेबायदि खोथाखौ खोनानानै बियो बिनि सम्पतिखौ लब जानानै खारफालांदों आरो बिदा। सिगाङावफोर गोसोथोलायखायोमोन नामा? सिगाङावथ' गोसोथोलामोन आदा। माबोरैहाय जानाय? हा? माबोरैहाय जानाय? जेन'बा बेथ' सिगां फैदोंमोन नालाय आंथ' खृष्टमास जानानै फैनो होननायमोन नालाय। दाथ' गाव लेंहरबाय थानायखाय जेन'बा हारसिङैबा हाख'वा जायो मावनोबो फैसा थाखायाबो एसे खम जायो ओंखायनो नोंबो फैदो होननायखाय गाव बिदि लेंहरनायखाय आं फैनाय जादों आरो। ओमफ्राय दा गाव लेंहरनाय हिसाबै आंबो फैबाय मावबायबो मावा नङा मावबाय। ओमफ्राय मावनानै दा बिसिनि बिदि सिङाव लेनदेन थानायखौथ' आंथ' मिथिया। जेनेबा आंथ' सानफ्रामबो खामानियाव थाङो बियो खामानियाव थांब्लाबो उदै सादों आथिं सादों होननानै 1 घन्टा बिदिनो 3 घन्टा गाहामल' मावनानै फैयो बियो। ओमफ्राय बै सेंग्रायाबो बेजों खोथा थाखालायनायखाय बियो थांखाया खामानियावबो बियो। ओमफ्राय बै बेबायदिनो आंथ' सानफ्रामबो मावहैबाय थानाय आं मेंनानै फैनाय उन्दुनाय समावबो थाल लाबाय थानो हायाना। बिदिनो गोबावजों आङो बिदिनो मबाइल गान नायनायावबोथ' बे लाइटफ्रा दलद थायाना आदा। बेखौ थाल लानानै आङो मोनायाव बिनि मबाइलखौ सिख'ना नायदों आरो। ओमफ्राय बे सिख'नानै नायनायाव बियो बे सेंग्राजों SMS गेलेनायखौ आं मोनदों। ओमफ्राय बे SMS गेलेनायखौ मोननानै आङो बे हौवानाव सोंहैबाय। जेनेबा बे मिरिस जाखानायखौ नों सिख्ला सानखो ना माखो? बे आंनि हिनजाव नोंहा सिख्लायानो जोबखो ना माखो आं बे खोथाखौ बुंदोंमोन। ओमफ्राय बियो बुंदों बिदेशआव बेबायदि बयबो खुला जानांगौ जाहैबाय। ओमफ्राय खुलायाथ' खुला बे जेन'बा आन्दोनि बुस्थुजों नङाना बियो। जेन'बा खुगाजोंसो खुला जानो हागौ। ओमफ्राय बे नों मबाइलनि बुस्थुआ नों आन्दोआव थानानै गेलेनाय नोंबो नुवा आंबो नुवा मा सिस्टेम गेलेदों आं बेखौ बुंदों आरो। ओमफ्राय बियो बुंदों बिदेशआव बिदि खुला जानांगौ दिनायनि जानानै लाब गैया आं नोंसोरनि न'खरखौ सिफायनो साना बे खोथाखौ बुंदों आरो बे हौवाया। ओमफ्राय बै हौवाया हाबा जानाय ना सेंग्रामोन? सेंग्रा बियो हजों गामियावबो बे सेंग्राया माबा हाबानि डेट माबा बिदिखौ मा होनोमोनलाय लेखा फरा लिरखानानै दोननायमोन जाहैदों आदा। ओमफ्राय बे लेखा फरा लिरखानानै दोननायखौ बियो लानानै जानो गिनानै बियो सिगां बिदेशआव फैनानै थाफैदों। ओमफ्राय बे बिदेशआव फैनानै थाफैनानै बे जेन'बा बै सिख्लायाथ' नेबाय थानो हायासैना। ओमफ्राय दा बे लेखा फरा लिरनायबाबो बै सिख्लाया दस्राजों हाबा जाहैबाय आरो। ओमफ्राय दा बे थाङासै नालाय जेनेबा बे लानानै जानो गिनानै बे न'आवनो थाङासै। ओमफ्राय दा बे सेंग्रायानो जाहैबाय आरो। ओरैनो नोंहानि हिनजावा माला थांनाय आरो माला लांनाय बे सेंग्राया? डिसेम्बर 5 थारिख। डिसेम्बर 5 थारिखआव। औ। बेनिफ्राय नोङो थानाफोराव एजाहारफोर होबायमोन नामा? एजाहारा होनो नागिरदोंमोन आदा। ओमफ्राय दानि बे बिमाया बुंहरदोंना आं बिमाजों कन्टेक्ट लाबाय थादोंमोन। बियो बुंहरदों नों सिन्था दा खालामबा नोंनि हिनजावखौ बबे जायगा बबे रुमनिफ्राय लांदों बे रुमावनो सहैफिनगोन नोंनि हिनजावआ नों बांद्राय गाब्रायथ'नो नाङा बाबा होनदोंमोन। बिदि बुंनायखाय आङो बिनि खोथा बायदि आं मानिदोंमोनबो। ओमफ्राय दा फनखौ हरो आङो ओमफ्राय रिसिभखौनो खालामा। बोरै मिलायबाय खोमा साननानै दं आरो खोथाखौ आं बिसिनिखौहाय। बेनिफ्राय जेनेबा नोंसोरनि लोगोआव गथ' गथायफोर दंना गैयामोन? दाथ' गैथ'वामोन आदा। जेन'बा जों न' बां लुखांनायनि उनावसो लानायमोन नालाय। हाबा जानाय लाथ'नाय जायाखैमोन। बेसेबां गोबाव जाखो? हाबा जानायाथ' 7 इयार्स जाबाय। 7 इयार्स जाबाय। नों दा जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरनो सानो बे कल रेकर्डनि गेजेरजों बे भिडिअनि गेजेरजों? दाथ' जोङो मेरिज जानाय हिसाबै आदा
मिरिस जानाय बुस्थुआ गारलाय लालायनि माबा गैया बाय खोथा गैया भुला जाया नङा मानसि हिसाबै बयहाबो जायो बाहाय बुजिलायनाय खेमा होलायनाय मोनसे माबा बाथ्रा दङ बियो गावनि दायखौ गाव बुजिनानै सापस ओरै आंजों रायज्लायनानै जेनेबा मिलायोब्ला आं दाबो एक्सेप्ट बानायो आरो नोङो बेनिफ्राय नोंनि हिनजावनि सायाव अयथासारफोर खालामोमोन नामा खालामा दा जेन'बा जोङो सिगांथ' आं बुंखाबायना फार्स्टआव जेन'बा आं पिअ फाइनाल होनांगौमोन बे पिअ फाइनाल होनांगौ बियो क्लास 8आव हाबोमोन बियो क्लास 8आव हाबनानै बिनि माबाया बैसोआ 16 इयार ओमफ्राय बावथ' हाबा जानायनि माबा गैयाना गोलाव गैया बेखायनो आंबो जेन'बा हाबा जायोबाथ' दाथ' खराना आयेना बेनिखायनो आङो लायैखाय खारनानै थाहैथ'दों आरो माबा मास मोनसे बायदिया खारनानै थाहैदों नोङो दा नोंनि हिनजावखौ मोनोबा लाफिनगोन आरो ना लागोन आदा लागोन जेन'बा मिरिस जानायनो बिदि लालाय गारलायनि मालाबाबो एलाव गैया जोंहा गारथारबाबो सासे नङा सासे माबा डेट जानांगौ जेन'बा हौवायानो जा हिनजावानो जा होमबासो गोदान मोननायनि माबा दं आरो बाव जेन'बा दिनै लाबाय गाबोन गारनानै बै गोदान लानाय बिदि खोथाथ' जायाना दा नोंनि हिनजावा नोंनि फारसे दा मा बुंहरदों नोंखौ नांगौ ना नाङा ना नोंजों फैफिनगोन ना फैफिना नों हिनजावजों रायज्लायनो मोनगोन ना मोनाखै बेखौथ' मैया आदा नोंनि मबाइलनि माबाजोंनो रायज्लायबाय आङो मबाइलजोंनो बेथ' जेन'बा बुंहरबायानो फैला जेन'बा बियो फैला हिसाबैथ' बियो गावनि खोथाखौ बियो लाजिनानैसो बियो गुबुनजों थानायखाय फैला बे फैनाया फैगौमोन मानसिया ओमफ्राय गावनि मान सनमानखौसो लाखिनानै बियो फैया बुंहरदों बे खोथाखौ ओमफ्राय ओरै हौवानिफ्राय खोथा मोनबाय जानांगौ बे ओरै जेन'बा दाथांसै मासै आं लानोसै बे खोथाखौ बुंदों जानांगौ हौवायाबो नों दा मा लुबैयो नोंनि हिनजावनि फारसे जेन'बा बे बायसान्सआव फैथाराबा जेन'बा नांथारलाखौ बुंथारबाय बियो जेन'बा बावथ' मोनसे समादान थागोन ना ओंखायनो बे समादानखौ आं जाजानो लुबैयो आदा नोंसिनि एरियाया एड्रेसा जोंनिया एरिया डिस्ट्रिक्ट क'क्राझार ओमफ्राय थानाया पार्कआव गामिया जाहारबारि रननगर बै हौवानिया बेनाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआ ओमफ्राय एरियाया थानाया बिसमुरि गामिया 9 नं दैखरगुरि दा जेनेबा हौवानि न'खरा नोंनि फारसे मा बुंहरबाय दं दा नोंनि सिगाङाव बे हौवानि बिमाय बुंनाय बायदिब्लाथ' खोथाया सिन्था जानो नाङा सिन्था जेबो जानानै लाब गैया नों जेरैखि जाया मोनगोन बे जाय हौवाया नोंनि हिनजावखौ बबे जायगानिफ्राय लांदों बे रुमसिम आं गथायना होगोन बे खोथाखौ बियो सानफ्रामबो बुंहरो आं फन हरबा ओमफ्राय दा फैनानै बियो सप्तानै डेट होदों सप्तानैयाथ' नै दाख्लै सप्तासे थांबाय दा सप्तासे जाबाय ओमफ्राय बे सप्तानै जानाय लोगो लोगो बे बिमायनि फना रिसिभ खालामा आंनिखौहाय दे आरो नोङो नोंनि हिनजावनि सायाव माबाफोर बुंबावनो सानो माबा बे बिमायनि खोथा बायदिबाथ' साननांगौआ गोब्राब जाबाय आदा नों दा माबाफोर बुंबावनो सानो नामा हिनजावनि सायाव हिनजावनि सायावथ' जेन'बा बियो फैथारनांगोन जेन'बा थाब मेरिज जाखानाय हिसाबै बियो बुहुला जाबाय आंबो खेमा होबाय गाव बुजिनांगौना बयबो गोरोन्थिया जायो सासेनाव आंनावल' दिनै जादों बे नङा गाबोन बैनावबो जागोन समफोर बैनावबो बे बिपदआ बयनावबो जायो आथिं थोंब्रैयानो गालिनोबा जों थोंनैल'बाव ओमफ्राय बुजिलायनांगौ बुहुल बाजाखौ समादान खालामनाया बे मोनसे
बयनिबो गोनांथि